महरगिरि बिनानाव आलारि बसुमतारी थांनाय 1 जुलाइ खालार खालि बिथाङा हरखाब मोनसे जाब्रबथायनि गेजेरजों हरखाबै रुंसारि जालांनाया थारैनो जों साफ्रोमबो महरगिरिफोरजों लोगोसे बर' सुबुंफोरनि गोसोखौ सोमावग्रुंलांदोंमोन। बिथांनि हरखाबै रुंसारि जानाया थारैनो जोंनि बर' हारिमुनि मोनसे गेदेर खहा होननानै आं बुंगोन। मानोना बिथाङा बे गुसुं समनि गेजेरावनो गावखौ सासे राफोद महरगिरि हिसाबै गोबां मेथाइ सोरजिनानै गालांबाय। बिथाङा गुबुन गुबुन सावथुनफ्राव फावबो खालामलांबाय। थारैनो बिथांनि बे बिहोमाया अरायबो गोजोर जानानै थागोन। बिथांनि बे हरखाब रुंसारि जानाया जोंनि बर' हारिमुआव मोनसे गेदेर खहा होननानै आं बुंगोन। दिनै बिथांनि जि सारादु बे सारादु बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै थारैनो आङो गावखौनो बिथांजोनि खाथियाव गोग्गानो लुबैदों। मानोना बिथाङा जे दिनखालि थैदोंमोन बे दिनखालि गोबां माने दुखुनि गेजेराव जोंबो गोलैनानै थानो गोनां जादोंमोन। बिथांनि जिउमाया सोरगोआव जाहाथे आलो गोजोन थाहैनो हायो बिनि थाखायल' जोङो गसाइनि खाथियाव आर'ज गाबदोंमोन। दिनै बिथांनि बे गोथार हाबाफारियाव माखासे खामानिफोरखौ दोनथ'नानैब्लाबो गोलाव लामा हान्थिनानै बेवहाय बाहागो लाफैनो मोनफैनानै गावखौनो गोग्गानाय मोन्दों। आरो आं आसा खालामगोन बिथांजोआ जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो। आरो न'खरनि गासैबो सोद्रोमा बिथांमोननो जोङो बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसननि जानानै जोंनि गोथौ दुखु मोननायखौ फोरमायनायजों लोगोसे बिथाङा जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो बिनि थाखाय गसाइनि खाथियाव आर'ज गाबबावो। माबाफोर मेसेज होलांगोन नामा नोंथां? बिथांजोआ जिखिनि जोंनो दिन्थिलांबाय, बिहोमा होलांबाय, बिथांमोननि बे दिन्थिनाय आरो बिहोमाया इयुन जोलैफोरनि थाखाय मोनसे गेदेरथार थुलुंगा जानानै थाथों। बिथांनि बे मावदिन्थिनि गेजेरजों जाहाथे जोंनि इयुन जोलैफोरा हारिमुनि बिथिङाव गोबां सोलोंलांनो हायो जों बेखौनो आसा खालामो। सनितपुर डिस्ट्रिक्टनि सारिदुवार ओनसोलनि एरालिलागा गामिनि जोंहा दाखालि 1 जुलाइ खालि जाब्रबथायजों रुंसारि जालांनाय जा मानगोनां आलारि बसुमतारी बिथांनि हारिमुनि जा आखा फाखा मावनाय खामानि दा दावगाफुनाय महरगिरि हिसाबै सिनायथि जानाय जोंनि गासै आसामाव बर' फिल्म इन्डास्ट्रियाव मोनसे मख'जाथाव आरो मोनसे मेगनाव गोलैथाव खामानि जिहेथु मावबाय दंमोन। जों बिथांनि जाब्रबथायजों रुंसारि जानायाव जोङो गासै महरगिरि आरो ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना आरो न'खरनि बिथांमोनजों जों मोनसे खोब फोथायहायै मोनसे घटना जालांनाय होननानै जोङो बुंनो नागिरो। आरो जों जोबोर दुखु मोननाय फोरमायदों न'खरनिजों लोगोसे ओनसोलजों लोगोसे जोंनि बर' समाजनि जेसेबां महरगिरि दं गासैबो जों दुखु मोनफादों। जिहेतु बिथाङा दावगाफुनाय अबथिरा जिउ दिनै गोमालांबाय। बिथाङा फैगौ समाव बेसेबांबा खामानि मावबावगौमोन, बेसेबांबा मेथाइ रोजाबबावगौमोन जे बेखौनो आसा थिदोंमोन। नाथाय बिथांखौ बे सुबिदाखौ जानांगौ गसाइया होआसै। बेनि थाखाय दिनैनि बे समा बिथांखौ जोबथि बिदाय होनायनि सम। बे समाव जोङो मिरु बिसानिफ्राय लोगोसे सनितपुर डिस्ट्रिक्ट बिसानि जानानै जों बिथांनि न'खराव नुजाथिफैनानै जा हायो एसे दुखु रानलायनो बा सहायलायनो जोङो नुजाथिफैनाय जादों। दिनै दुखु मोननायनि अनगायै जोंहा बा बिथांखौ जों बाख्नायनायनि अनगा जोंहा जेबो राव गैया। दा बेबायदि जाथाया जोंनि बर' समाजाव जाहाथे आरोबाव जाफिना, गसाइया बेबायदि महरगिरि दावगाफुनाय महरगिरिफोरखौ जाहाथे आरोबाव बोखांनानै लांफिना, जों बेनि थाखायनो दिनै गसाइनि सेराव जों सनितपुर डिस्ट्रिक्ट बिसा आरो सेन्ट्रेल बिसानि जानानै जों गसाइनि सेराव आर'ज गाबनाय जाबाय। फैगौ समफोराव बे सनितपुर जिल्लायाव आरोबाव बेबायदि आलारि बायदिनो मोजां मोजां महरगिरि ओंखारबावथों। जों बेनि थाखायबो सनितपुर डिस्ट्रिक्ट बिसानि प्लेटफर्माव जोङो माखासे हाबाफारि लानायखौ जोङो लुबैदों आरो जोङो बेखौ बिथोन होनाय जादों। दिनैनि बे समाव जोङो सेन्ट्रेल बिसा लोगोसे सनितपुर डिस्ट्रिक्ट बिसाया दुखु फोरमायनायनि थाखाय आरो बिथांनि न'खरखौ एसे नुजाफैनानै बिथांनि न'खराव जों एसे गोजोनग्लाय होनो थाखाय जोंनि नाजानाया बेखिनि।